morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। गुवाहाटीयाव डाकाति खालामनो नाजानायाव लाइमोन आइजोखौ खास्रि बिस्रि गाग्लोबदों। सन्देह गोनां सुबुंखौ खानाय जाबाय। मैया गुवाहाटी नोगोरमायाव डाकातिनि मोनसे सोमोनांथाव जाथाय जानानै थांदों। जेब्ला डाकातिनि नाजानायाव सासे लाइमोन आइजोखौ सासे सेंग्राया खास्रि बिस्रि गाग्लोबदों। दायनिगिरि आजुल हाकआ दायखौ मावखांनायनि उनाव जायगानिफ्राय खारखोमालाङो। नाथाय उनाव सांग्रां जायगानि सुबुंफोरा बिथांखौ हमदों। नुगिरिफोरनि बादियैब्ला बे जाथाया सोहोरनि मोनसे मुखुब ओनसोलाव जादोंमोन। आइजोखौ खास्रि बिस्रि बुनायनि उनाव आजुल हकआ खारखोमानो नाजादोंमोन, नाथाय सांग्रां सुबुंफोरा बिथांखौ होसोदोंमोन। जोखोम जानाय आइजोखौ गोख्रैनो फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। बिथांजोनि अबस्थाया दिदोम जाबाय होनना खौराङाव मोननाय जादों। पुलिसआ हकखौ हमनानै लादों आरो गाग्लोबनायनि थांखिखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङावनो दङ। आसामनि बिटिआरआव ट्राइबेल हाया गोबां दखल खालामनायनि मोगा-मोगि जानांदों। थागिबि हानजाफोरनि सायाव राहा लानो दाबि। बिटिआरआव 40,000 बिघानिबो बांसिन रैखाथि होजानाय हारिसाफोरनि हा आयेन बेरेखा दखल खालामजानाय, जाय थागिबि मोनथाय हानजाफोरनिफ्राय गोबां हेंथा दिन्थिफुंदों। बे जेंनाया दा मोनसे पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन (PIL) नि गेजेरजों गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव सौहैबाय। मोनसे जाथाय प्रेस रिलिजआव बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि आरो अल आसाम ट्राइबेल संघआ गासै आसामाव मोन 47 ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव संबिजिरारि रैखाथिखौ गोख्रोङै सिफायनायनि बागै फोरमायो, जेराव बिटिआरआव मोन 19 जनआ गोनांथार दखल खालामनायनि मोगा-मोगि जानांदों। सन्देह गोनां हायुं बारलांग्राफोरजों गनायथि गैयै थाखुलि आरो आयेन बेरेखा हा सोलायनायाव राजखान्थियारि आरो खुंथायारि मावख'गिरिफोरनि अजद होनाया बाहागो लाफानायाव आंखालखौ गाज्रिसिन खालामदों। हानजाफोरा बुंदोंमोन दि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रायजो सोरखारखौ होखारनाय खामानिखौ मावनो बिथोन होदोंमोनब्लाबो दासिम बाङाइल' राहा लानाय जादों। आफादफोरा बिटिआरआव सोरखारनि गरखा थामान दाबि खालामग्रा सुबुंफोरनो सिनायथि फोरमानलाइ होनाय खान्थिनि सायावबो दुखु फोरमायो। बिसोरो गियो दि बेयो हारिसा नङै नेपालि थागिरिफोरखौ रैखाथि गोनां मुलाम्फाफोरखौ दाबि खालामनो खाबु होनो हागौ, जाय थागिबि मोनथायफोरखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। हानजाफोरा मोन 7 दाबिफोरखौ दैखांदों, जेराव दं गरखा सिनायथि फोरमानलाइखौ थाबैनो दोनथ'नाय, आयेन बेरेखा थाग्राफोरखौ होखारनाय, गुबै दारागा मेलाव अरन मोनथाय आयेनखौ आबुङै मावफुंनाय, गनायथि गैयै हा रेबथुमनायखौ बन्द' खालामनाय, 1952 मायथाइनि भटार फारिलाइखौ बाहायनानै हानि बिगोमाथिखौ फोरमान खालामनाय, दान्थे-बिदान्थे गोनां हा रानलायनाय जेरै कुमारिकाटा, तामुलपुराव 1000 बिघा अनसुंथाइ बायदि नायबिजिरनाय, थागिबिसा हा बिगोमाफोरनि थाखाय सम्पथि खाजोना खान्थिफोरखौ फोसाबनाय। बिथांमोना सांग्रांथि होदोंमोन दि बेफोर दाबिफोरखौ सुफुंनायाव फेलें जानाया गोब्राब फिथाय जानो हागौ, जाय ओनसोलाव थागिबि हा आरो दोरोङारि उनमोनथाइखौ रैखाथि होनायनि गोख्रै गोनांथिनि सायाव बोलो होयो। थामथि खौराङावनो दङ। 17 फेब्रुआरिनिफ्राय क'क्राझाराव जागायगोन आसाम बाजेट जथुम। आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम 17 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। बेनि बेखेवनाय साना क'क्राझारनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) लेजिस्लेटिभ एसेमब्लियाव जागोन। आसाम आयेन आफाद नेहाथारिख'निफ्राय फोसावनाय मोनसे फोसावथायनि बायदिब्ला बेयो दिसपुरनि सरासनस्रा थावनिनिफ्राय गोनांथार सोलायनायखौ दिन्थियो। भारतनि संबिजिरनि दफा 174 सबसेक्सन 1 नि सिङाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों लिंहरजानाय जथुम्माया सानजौफुआव जागायगोन। जथुम्मानि आद्रा थानाय सानफोरा रायजोनि राजथावनि दिसपुरनि एसेमब्लि चेम्बाराव जागोन। रायजो बेंगिरि आचार्यआ गासै आसामाव जौगालु हाबाफारिफोरखौ सांग्राङै नायबिजिरगासिनो दं। बावैसो तिनिसुकिया दावबायनाय समाव बिथाङा जिल्लानि मावख'गिरिफोरजों सावरायदोंमोन। सावस्रि, सोलोंथाइ आरो आबादजों लोगोसे गासै बिफानफोरनि जौगालु मावथांखिफोरनि दावगानायाव गोसो होदोंमोन। बिथाङा मेनरेगा आरो PMAY-G बिथांखिखौ मावफुंनायखौबो बिजिरदोंमोन। बिनि सिगाङाव 6 जानुवारियाव रायजो बेंगिरिया मोनथाम रायजो थाखोनि हाबाफारिफोर जागायदोंमोन, जेरैहाय राष्ट्रीय कृषिजा एवं जागरूकता योजना, कार्य से विकास योजना आरो अमृत सरोवर सावधाना संगठन प्रशासन योजना। बेफोर थांखिफोरनि थांखिया रौनिया हान्जानि मावथांखिफोरनि फारसे साबायखर बावनायखौ बांहोनाय आरो सुबुं समाजनि अनसायनायखौ बांहोनाय आरो आबहावा रैखाथिखौ थुलुंगा होनाय।
बड' क्राइम निउस 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउस 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।